जानांबाय बिथांमोननि मोदैया दिनैसिम बिमा बिफानि मोदैया दिनैसिम हुगार जायाखै बिथांमोना जि सिमांखौ लानानै गावनि जिउखौ बावबाय बे सिमाङा जाफुङाखै जोंनो बिएससि बिटिएडि जों मोनदोंमोन नाथाय बिएससि बिटिएडिया दानि समाव जोंनि थाखाय जथेस्थ नङा बर'नि गांनाय उखैनायखौ बेखौ सुफुंजोबनो हाया जायनि जाहोनाव जों दिनैसिमबो राजा लामायाव होबथानांगौ जाहैदों रेल लामायाव थांनानै नोंथांमोना गावनि बाख्रिनि माइखौ फाननानै अट'आव ट्राकआव थांनानै क'क्राझार रेल स्टेशनखौ होबथानांगौ जाहैदों रेलखौ लामाखौ राजा लामाखौ होबथानांगौ जाहैदं जों बायदियाबो गावनि बिमा बिफा थैयाबासो गावनि खर'नि खानायखौ हख'नांगौ जाहैदों मानि थाखाय बर' माहारिया उदां हिसाबै बे भारतबर्षआव मोनसे गेदेमा जाति हिसाबै थांनानै थादों इयुन जोलैया गावनि हा बुंनानै गावनि गाननाय जोमनायखौ लानानै दुगा खालामनो हादों जों मोनसे हादोर मोनदों बे हादोरा दिनैसिम जाफुङाखै दिनै सोरबा बायदिया बुंदों बे जुद्धनि समनो आंथ' मिथियाखै मा जुद्धनि सम दिनै जुद्धआ सोरजों आबसुजों एनडिएफजों जइन्ट एक्शन कमिटिजों आरो बिपिएफजों नांगोलजों मानि जुद्ध सोलाय भारतनि जुद्ध लावथि लानानै जुद्ध ये सोरखौबा बुथारनानै जुद्ध बेखौ आं बुजिनो हायाखै नोंथांमोनाबो बुजियाखै जोंबो बुंदों हय जुद्ध नाथाय जोंनि जुद्धआ जाबाय धर्म आरो धर्म सत्य आरो सत्य बेनिसो जोंनि जुद्ध खोमसि फोथायनाय सोरां फोथायनायनि जुद्ध जों दिनै नोंथांमोननि गेजेराव फंनैसो बाथ्रा बुंदों जों थगायनो फैयाखै जोंनियाव मा दङ जे नोंथांमोनखौ जों थगायगोन ना जोंनियाव कोटि कोटि थाखा दङ ना जोंनियाव सरकारि शासन बेबस्था दङ जे नोंथांमोनजों थगायनो हागोन दिनै जों बेबादि नङा गोलोम बोथोर फैयोबा खमल राननाय बे बाथ्राखौ नोंथांमोननि गेजेराव जों बुंनो फैयाखै दिनै गोजां बोथोर फैयोबा मुस्रि राननाय बे बाथ्राखौ जों बुंनो फैयाखै दिनै जों अनेक सोमावसारबोबाय भारत सरकारजों जों सावरायबाय थादों भारत सरकारजों सावरायनानै जोङो खाथियावनो जों मोनहैखाबायमोन जोंनि स्ट्राइकारखौ मिडफिल्डारा स्ट्राइकारखौ बलखौ नारना हरबायमोन स्ट्राइकारनियाव जों गलखौ सोसिगौमोन नाथाय रेफ्रिया जोंनि नङिखाय रेफ्रिया थाखा जानानै लानायखाय बिथाङा अफसाइड होननानै मोनसे फाउल लानानै सुनानै जों गलखौ सोनो हायाखै बेनि जाबाय मेन जाहोन दिनै बर'नि जे जेंनाखौ जों सुफुंनो हायैनि जाहोनानो जाबाय जोङो मानसि गैया जों दिल्लीयाव दिसपुराव जोंहा मानसि गैया जे मानसिया थांनानै जोंनि खामानिखौ मावहैनो हायो जोंनि जेंनाखौ थांनानै दिल्लीनि प्रधानमंत्रीजों सरकारनि बेबस्थानि सरकारनि व्यक्तिनि गेजेराव थांनानै खोमा खाथियाव बुंहैनो हायो बर' जेंनाखौ सुफुंनांगौ होननानै बे व्यक्तिया जोंनियाव गैया।